राजखान्थिया मोनसे नर्मेल हालखा बुस्थु नङा। बे राजखान्थिनि गेजेरजोंनो फुरा हादरखौ सालायनायाव बे राजखान्थिया मोनसे इम्परटेन्ट एन्ड कन्ट्रिबिउशनेल रल लायो। बे राजखान्थिनि गेजेरजोंनो गिदिंनो लाङाखिसो रावानो। आरो बे राजखान्थिनि गेजेरजोंनो गभर्नमेन्ट फर्म खालामो। गभर्नमेन्ट फर्म खालामखांनायनि उनाव पलिटिकेल राइट्सफोरखौ मोननो हायो। आरो बिनि गेजेरजों रायजोनि गेजेराव बा बबेबा मोनसे पार्टिकुलार जाथिनि थाखाय बबेबा प्रिभिलेजेसफ्रा फैयो। आरो बिनि गेजेरजोंनो इजि प्रसेसै जौगानाया जायो। दा बेखौ नुहुरनानैनो जोंना मामाया बिटिआर सुक्ति खालामहोनायनि गेजेरजों जोंनि बर'फोरनि थाखाय माखासे गांनाय उखैनायाव सुफुंजानाय माखासे पलिटिकेल राइट्सफोरखौ फोजोबना होनानै पलिटिकेल मार्डार खालामनाय बादि दा मावगासिनो दङ। बेंगुरा खालामना होदों। दा बेफोर माखासे थांनाय समफ्राव लागातार जाबोबाय थानाय माखासे जोंनि थाखानाय बुस्थुआ मोनफानि उनाव मोनफा मामानियाव थांनायानो बिनि मोनसे गिदिर एभिडेन्स। दा बेखौ दिनैनि भिडिअनि गेजेरजों सावरायनो आखायाव लादों। नोंथांमोना कमेन्ट खालामनो रेडि जा। नोंथांमोना मा सानदों, मा फोरमायनो लुबैदों। दा बेनि सिगां नैबे भिडिअ क्लिप्सखौ नोंथांमोना एसे नायनानै लाग्रोदो। मोनसे जिल्लानिफ्राय गुबुन नन 6 सिडुल एरियायाव लांनायखौ जोङो खुनु कारनाव मानिनानै लाया। आरो मैयानिफ्राय जोङो गोबां खबर लागासिनो दङ। खोब सम्भब समबार मंगलबारनि गेजेराव जोङो बिनि हम एन्ड पलिटिकेल डिपार्टमेन्टआ बबे कारनाव बबे जुक्तियाव बिथांमोना मा लेटार लिरदोंमोन, मानि थाखाय बे बाथ्राखौ जों मिथिनो हागोन। आरो बेबायदि जुदि परिबेस थायोब्ला पर्बत जरानि थानानि सिङाव जिखिनि दङ, जेनेबा बे पुलिस स्टेशननि सिंखौबो क'क्राझारा गोजान जायो होननानै बेखौ धुबुरियाव लांनायनि जुक्ति फैगोन नामा? बा नोङो चिरांनि बबेबा नोङो बेंटल एरियानि थानानि एरिया गोजान जायो होननानै माखासे एरियाखौ दानख'ना लांगोन नामा? बेबायदि कुनु कारनाव जानायखौ जोङो लुबैया। आरो बेयो जोंखौ हार्ट खालामदों, जोंखौ बेयो आघात होदों। आरो बेखायनो आङो बे जि अर्डार महामान्य जि गुवाहाटी हाइकर्टनि जि अर्डार, आरो बे अर्डारा हम एन्ड पलिटिकेल डिपार्टमेन्टनि लेटारनि रिफारेन्सआव होनाय अर्डार, बेखौ स्ट्रंलि अपोज खालामदों। आरो बिनि सायाव मा पद्धति, मा जोङो डिसिसन लानांगौ, माबायदि जोङो जुजिनांगौ, सोमावसारनो जुदि प्रयोजन जायोब्ला बिनि थाखायबो जों सोमावसारगोन। दा बेखायनो इसिङारि बाथ्राया मा, फार्स्ट लेटेस्ट फाइन्ड आउट दा इन्टारनेल बे जि बिथांमोननि जि बाथ्रा दङ बेखौ जोङो नायगिरग्रोनि, बिनि उनाव जोङो स्ट्रंलि बिनि सायाव खामानि मावगोन। गोजोन्थों। भिडिअ क्लिप्सखौथ' नुनो हाबाय, बुजिनो हाबायबो दिपेन बर' सारा मा फोरमायदों। दा बेनि सायाव नोंथांमोना मा सानदों कमेन्ट हरनो दाबाव प्लिज। अननानै गाइस नोंथांमोन मानगोनां रायजो राजाफोर साननानै नायदो। माखासे सेन्टेन्सआ होनदों दिनै मोनसे जायगाखौबो गोजान जायो होननानै बबेबा मोनसे जायगायाव लांगोन नामा होनदों। खोथाथाय खोथा आरो दिपेन बर' जोंना एबसुनि आफादगिरि सारा। दा बे खोथाया बबेनिफ्राय ओंखारदों? प्रमद बर' सार बिटिआरनि मानगोनां CM सारा जे मोनसे खोथा बुंदोंमोन, बेखौ आङो भिडिअ फुटेजखौ होबाय थाला, नोंथांमोना मिन्थिखासिगौ। जे बे मोनसे थांनायाव गारि चेन्ज खालामनांगौ गंथाम जायो होनलायलायनाय खोथा, बेनि एकुरेट एन्सार होननानै बे दिपेन बर' सार बुंनाय खोथाखौ आङो साननानै लाबाय। बै खोथायादि बे पि बर' सारा CM सारा जोंना बुंदोंमोन, दा बेनि एन्सारखौ दिपेन बर' सारा मोनसे एग्जाम्पलनि गेजेरजों बुंबाय। पर्बत जरानिखौबो गोजान जायो होननानै धुबुरियाव लांदो होननाय। बिराद मोजां मोनदां दिपेन बर' सार बुंनाय बाथ्राखौ। आरो फैबाय थानाय इयुनाव बिथांमोना बुजिनो हाखायोमोन, मिन्थियोमोन। दा दिनै बुजिनो हाबाय। आरो बे मेगन खोथेनाय पर्दाखौबो बिथांमोना बोखानानै नायबाय आरो नुनो मोनबाय। ओंखायनो बिथांमोना दिनै मोनसे बिराद गोख्रों प्रटेस्ट खालामनो ओंखारनो नागिरगासिनो दङ। बे कर्ट लांनायनि सायाव मुसलपुरनिफ्राय इन BTR खौनो आउट अफ BTR खालामहैबाय।
दा फैबाय थानाय उनाव माखासे इनिसियेटिभखौ बिथांमोना लागोन मिडियानि गेजेरजों फोरमायखाबाय। मानोना जोंनि मोन्थायखौ कुनु मोनसेबो जों हगारनाङा, जोङो खोमानानै लानो नाङा। आरो जोंहा गोदोनिफ्रायनो आजै आजौफोरनि माखासे कास्टमारि ल'बो दङ, बेयो कनस्टिटिउसनेलिखा। माखासे होनाय मथ' कर्टनि निर्देश मथ'ल' जोङो मावबा जाया, कास्टमारि ल'आबो जोंनि कनस्टिटिउसनेलि एडेडखा। दा बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादा बेबादि मोनफानि उनाव मोनफा हारिनि थाखाय गोदोनिफ्राय मावबोबाय थादों। आरो बिदि मावलांबाय थायोब्ला बिथांमोना मालायजों मेगन खाथेजायाजासे मावलांबाय थायोब्ला आरो बिथांमोनखौ दुलाराय बर' फरायसा आफादखौ मेगन खाथेनो हानायबो रावबो गोहो गैया। बिथांमोना बेबादि हाबाखौ मावलांबाय थायोब्ला इयुनाव निस्सय रायजो राजाफोरनि अनसायनाय मोनगोन। मानोना रायजो राजाफोरनि थाखायनो बे दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोम जाखादों। बर'नि गांनाय उखैनाय थाखायनो बेकबन अर्गानाइजेसन अफ बर' होननानै बुहुमाव मुंदांखा। दा बेजों लोगोसे राजखान्थियाव सोरबा दैदेनगिरिनि हाबनाय, दैदेनगिरिनि थांनाय, बेफोर गिदिर बाथ्रा नङा। अदल बदला जालायबाय थायो, बेवहाय फिक्सबो थाया। दिनै कास्टम बसुमतारी आदाया एजिपिखौ नागारनानै आरो बेजों लोगोसे अनेक कर्मि बिथांमोना नैबे बिपिएफआव हाबफैदों। जायखि जेखि राजनितिकआव हाबा बेवहाय आंहा बुंनांगौ गैया, बयहाबो फ्रिदम दं। खिन्थु बिथांमोना मिडियानि गेजेरजों जाय खोथाखौ बुंदों बियो थारैनो मोनसे गोसोआव लाथावथाव आरो आसा खालामथावथाव। फैबाय थानाय इयुनाव जाय राजखान्थियारि मोनथायफ्रा गोमादों बेखौ मोनफिननायनि थाखाय नैबे बिपिएफ राजखान्थि हान्जाखौ बिथांमोना मोनसे प्लेटफर्म हिसाबै चुज खालामनानै लानानै मावलांनो ओंखारदों। आसा खालामबाय लोगोसे एक्स एनडिपिनिफ्राय नायजाब सार बिथाङाबो हाबफैबाय आरो बिथाङा जे माखासे खोथा बुंदों बेखौ नोंथांमोना भिडिअ'आव ससियेल मिडियायाव नुखाबाय। बे माखासे एनडिपिनि जेंनाफोरखौ सुस्रांजानायखौ बिथांमोना लुबैदोंमोन आरो नेदोंमोनबो नैबे सरखारखौ। नाथाय नेसेयावबो आसा खालामसेयावबो जायनि बिथांमोना नैबे बिपिएफआव हाबनानै माखासे जानाखि जेंनाफोर दं एक्स एनडिपि आदामोननि, बे जेंनाखौ सुस्रांनो जानजि खाफ्रादों। साबायखर, थिगानो दं, मावनांगौ। जायखि जेरावखि राजनीतिक हान्जायाव थाया मानो सार्थ'आ जोंनि बर'फोरनि थाखाय जानांगौ। आरो दिनै बे भिडिअ'नि गेजेरजों आं नोंथांमोननो फोरमायदों, दिनैनि समाव माखासे गोबाङानो ट्राइबेल माखासे आफादफ्रा मामानि बिरुद्धियै खोथा बुंगासिनो दं। नोंथांमोना बेफोरखौ थाल लाबाय था। जे दिनैनि समाव मामाया जोंनिफ्राय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनिफ्राय टटेलि ट्राइबेलफोरनि राइट्सफोरखौ बोखांनानै लानानै ट्राइबेलफोरखौ जेबो राइट्स गैयै प्रिभिलेजेस मोननो हायै बादि बिथाङा जे खामानि मावगासिनो दङ बेखौ ट्राइबेलफोरनि गोबां आफादफोरा सोंखारिदों दिनैनि समाव। आरो बिथां मामानि जे ट्राइबेलफोरखौ गाव गावनि मोनथायनिफ्राय जानगार खालामनाय बे हाबाफारिया इयुनाव ट्राइबेलफोरनि थाखाय मोनसे गिख्रंथाव जानानै फैगोन। बेखौबो आं बे भिडिअ'नि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव फोरमायहरबाय। आरो नोंथांमोना मा सानो बेखौ कमेन्टनि गेजेराव अननानै फोरमायदोल'। गासैबो खेथ्रआव जोंनि राइट्सफोरखौ लानानै थांफिनजोबनायाव जोङो बबा बादि, मेगन खाना बादि जानानै, खोमा बेंगा बादि जानानै थानांगौब्ला बेसेबां सहायथावै, बे इमाजिनावनो सहायथावै। आरो बे बुस्थुआ जानानै फैयोबाथ' बेसेबां जारला जागोन जों इयुन जोलैया। दा बेखायनो जोंबो बर'सो नालाय, दावहारु गोदोनिफ्रायनो जुजि देरहाबोनाय। बेनिखायनो मानगोनां रायजो राजाफोर, नोंथांमोन रायजो राजा सांग्रां जानांगौ। दैदेनगिरिफ्राबो सांग्रां जानांगौ। माखासे बुस्थुआ लिडारफोरनि आखायाव थायो। बे हिसाबै जों जयैनो जेब्लाबो जोंनि जाथिखौ फोजौखांनायाव मदद होलायनांगौ। दा बेखिनिखौनो आङो बुंबाय। दा भिडिअ'खौबो आङो एसेयावनो फोजोबबाय।
जायफोर बिथांमोना नायबाय बे बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ अल। खुलुमबाय।